हेलो, दिनै जों आयरन आरो कपर सालफेट बाहायनानै मोनसे डिसप्लेसमेन्ट रिएक्शन खालामगोन। आनजाद नायनायनि थाखाय जोङो गंसे लहानि किल आरो कपर सल्फेटनि गोथां गलिलावनि गोनांथि जागोन। दा जों साफा लहानि किलखौ कपर सालफेट गलिलावआव सोमनानै होयो। जुदि नोङो नायोब्ला नेलाव लासै लासै कपर दावगानायखौ नुनो मोनगोन, बेयावनो रिजेक्शन जायो। गोजा गोजा गाबनि थोरफो नुजानो हमो। बे गोजा गोजा गाबनि थोरफोआ तामानि जायो, जाय लहानि सायाव सिथाबो। आयरना कपारनिख्रुइ बांसिन फिनजाथाय गोनां। बेनिखायनो आयरना कपारखौ कपर सालफेटनिफ्राय जायगा होयो। Iron plus copper sulfate give us iron sulfate plus copper. बेनिखायनो बेयो मोनसे जायखारनाय फिनजाथाय, जेराव बांसिन फिनजाथाय जानाय लहाया गावनि खौसेनिफ्राय खम फिनजाथाय गोनां कपारखौ जायगा होयो।